हेलौ रायजो राजा नोंथांमोन दा नै आंजों लोगोसे दङ जाहैबाय बाजैमोन दा बाजैमोननि मोनसे बे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार टु बरपेटासिम फैनायावहाय गावसिनि गोनां डकुमेन्ट्स गबोदों होननानै बुंदों बिनिखायनो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोनो सानदों दा बाजैमोनाव आं सोंनानै नायनोसै बाजै एसे खोन्थाना हरदो मा डकुमेन्ट्स गबोदों सोरां सान्थि सेल्फ हेल्प ग्रुपनि पासबुक आरो पेन कार्ड सिल स्टाम्प आरो मेम्बार्सफोरनि पासबुक आधार कार्ड बेंक पासबुक दंमोन आरो भटार दंमोन बिसोर डकुमेन्ट्सा जिरक्सबो दङ अरिजिनेलबो दङ गासिबो स' गनानै थाबोजोब्बाय माबायाव टट'आव जिरायनायाव दसे दोन्दोंमोन बावनानै थुक्राझारनिफ्राय फैनानै बरपेटार मोनफैबासो गोसोआव फैबाय बबे स'गाव गबोखो थालां गैला एकथा टाइम जाबायमोन बे टाइमावनो गनानै थाबोनानै नायफिनबाय थ्रु बेंटलसिम थांफिनदों जों मोननो खोमा होननानै जुदि मोनोबा जाय मोनग्रा बे बिथांनो जोङो 1000से साहा खरसा हरनाय जागोन आरो अननानै बे डकुमेन्ट्सखौ गोनांथार नालाय दसेनो नांगौ बानायबाबो बिराद टाइम लायो दसेनो नांगौआव मोना बेनि थाखायनो जोङो मोनग्रा बिथांनो मोनोबा जोङो 1000 फैसाखौ होनाय जागोन आरो डकुमेन्ट्सफ्रा सेल्फ हेल्पनिल' दंना नोंसिनि पार्सनेलनि डकुमेन्ट्सबो दं पार्सनेलनिबो दङ जोंनि आइबो दङ पार्सनेल आंनिबो आलदा दङ नांगौ होननानै गाबोननो नांगौ होननायलाय दानो जों बेंकआव लन सोहैनायाव जिरक्स खालामनानै लाबोफानोसै होननानै गाबोननो फर्म फिलआप खालामनांगौ होननानै बुंनायलाय माखासे गैया होननानै जों लांफादो होननानै 3 मानसिया आंनो हरफादों ओमफ्राय जों सेक्रेटारि प्रेसिडेन्टनिबो बेक्ति दङ आरो ग्रुपनिबो दङ गांबा पासबुक दङ नोंसोर फैला बेसेसो समाय जाखोमोन एकथा टाइम जाबायमोन जों फैदा एकथासो टाइम जाबायमोन बे गनाय टाइमा 1टा 12:30 जों गारि गाखोबाय दा थुक्राझारनिफ्राय जेनेबा आधा घन्टाखौ लाबाय आङो टट'सो नालाय फिरफिलिसो नालाय बेनिखायनो बेखिनियाव 1टा टाइम जाफैबाय होननानै आं सानो आरो बेनिफ्राय थांफिननानै नायबा अबे स'गाव गबोखो सोरबा मोनो खोमा मोननायफोर लामाफ्राव दोनदों खोमा होननानै माबाफ्राव दखानफ्राव होननानै बुङो होननानै ओमफ्राय थांफिनबाय जुदि बेंकआव सिलबो थानाय हिसाबै फैसाखौबो सोरबा 2 नाम्बारबो खालामनो हागौ होननानै जों बेंकआव बुंहैनानै दोनबोफिनबाय आरो मोनोबा लाखि होननानै मेनेजारखौबो मोनोबा जोंहा 1000खौ होगोन होननानै जों बुंनानै थाबाय आरो जाय मोनग्रा बेनोहाय 1000खौ होबोगोन जों साहा खरसा होबोगोन दा रायजो राजा नोंथांमोना मिथिखाबाय बांद्राय गोजान लामा नङा बेंटल टु हमना ला जोंनि आइलेण्ड दाखाल जायनाखि आइफवालि दालां गोदान अपेनिं खालामदों बिनिफ्राय सिदा फैब्ला बरपेटा होननाय जायगा मोनो बेंटलनिफ्राय बिसिम फैनायावहायनो गबोदों आरो ओमफ्राय बे गबोनाय समावहाय बे नोंसोर गाखोबोनाय गारियाव नायदोंना नायाखै गारियाव उनाव जिरायनायाव दंमोन बे फिरफिलियावलाय फैथो उनजोंसो गलांबाय सिगांजोंथ' गबाथ' जोंनो मोनगौमोन उनजों गलांनाय जादों बे लेखाया प्लास्टिकआव सोनानै दंजोबखायो जिरक्सबो दङ अरिजिनेलबो दङ बावनो खालामनो जाग्रा मेथाइबो दंखायोमोन होजोंनिफ्राय फैनाय समाव बबेसिमाव थाल मोनफैया नोंसोरलाय फैनानै बरपेटार मोनफैबासो आन्दाज मोनखादों दे आं बुंनो सानो रायजो राजा नोंथांमोन दा बिथांमोननि सोरां सान्थि सेल्फ हेल्प ग्रुपनि गोबां डकुमेन्ट्स नांगौ डकुमेन्ट्सफ्रा गासिबो गबोजोबदों ओमफ्राय डकुमेन्ट्सफोरखौहाय आलदा आलदा लादों ना ज'आवनो दङ ज'आवनो प्लास्टिक मोनसेयावनो सोजोबखानायखा जिरक्सबो अरिजिनेलबो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय नोंसिनि पार्सनेल गावबा गावनि डकुमेन्ट्सबो दङ नामा पार्सनेल डकुमेन्ट्सआ पासबुक दङ एक्सट्रा गावबा गावनि औ जों सानैनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि दङ आरो जिरक्स खालामनो हरफानाय आवसि नार्जारिनिबो दङ सित्रा बर'निबो दङ आधार कार्ड बेंक पासबुक भटार ओमफ्राय बे आवसिनिया बेंक पासबुक टक'नि ब्रह्मनिबो बेंक पासबुक दङ आरो दा रायजो राजा नोंथांमोना खोनाखाबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर मोनदोंब्ला बे स्क्रिनाव होखानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानैहाय बिथांजों मोननो खोन्थाहरब्लानो जाबाय जायहा मोनदों बिथांनोहाय बिथांमोना 1000सेखौ साहा खरस हरगोन आरो नोंथांमोना फन खालामनानैल' खोन्थाहरनांगौ गावसिनो थांनानै लायगोन नोंथांमोना फनल' खालामहरनांगौ दा मोननायाथ' मोनखागोन मोनाबाथ' लामायावनो थागौमोन सोरबा सासेयाथ' मोनगोन जाबाय दे